फन्द्र गामिनिनो नैबे बिजिथामोननि गामिनिनो जेनेबा बिसोरखौ मोनथिनाय सिनायखानाय ओमफ्राय दा बिदामोनहा बिराद हालाय हाफाय जानानै दं। मैयाबो काजिगाव पुलिस थानायावहाय थांदों बिसोरो। दा दिनैसिमबो जेबो खबर मोननाय जायाखै। दा बिनि थाखायनो हालाय हाफाय जागासिनो दं। नों बिबनाङा जेरावखि थाया मानो नैबे निउसखौ नुयोब्ला बा सोरनिफ्रायबा शेयार खालामनायखौ नुयोब्ला अन्नानै बिदा मोनो बा आंनि नाम्बाराबो दंखायो हिसाबै आंनावबो फन खालामनो हागोन। नों मोजाङै दं ना गाज्रि दं, नों जुदि गोसथोनायजोंनो थांमारदोंब्ला बा सोरखौबा रायलायनानै सोरजोंबा खामायखौनो मावनो थांमारदोंब्ला नों भिडिअ खालामनानैबो देखायहरनो हागोन। होमबानो बिदामोननि गोसोआ गोजोननाय फैगोन। बिब'आ आरो बिराद गाबगासिनो दङ, आंनोबो फन हरदों दानि। ओमफ्राय बेहाथ' बांसिन सन्देहआ बे मेदामजों रायलायहोनाय हिसाबै बेखौ फानहैबाय बा सोरजोंबा लांखारजाबाय हिसाबावनो दंखायो। दा बियो थांगोन आरो बियो दिल्ली गोजोब नोगोर होननानै बुंदों नालाय, दिल्ली गोजोब नोगोरनिसिमबो बियो खबर लानो थाखाय दिनैसिमबो एसपि फोरखौ हमगासिनो ओमफ्राय रायलायगासिनो। ओंखायनो बियो दिनै न'आवहाय सफैनाय जायाखै आरो मोनसे खोथाबाव बिजिथानिसिम, जेनेबा बियो भुलाव मावफ्लांबाय बा भुलाव थांफ्लांबाय, सोरबाया गोसथोनायखौ बेजाथि बा माबा होननानै गिनानैबो थांफ्लाङो। गिनानै थानो नाङा। जों जिहेथु रायलायखाजोब्बाय नालाय, गोजौसिमबो रायलायखाबाय, जों नोंखौ अननानैनो जेरैहाय हाबा होनांगौ बा जेरै अननांगौ बेबायदिनो अनगोन। नों गिनानै थाखोमानो नाङा। ओमफ्राय जों बुंखाबाय आरोखि, जेनेबा जों बुवाबो बा निउसनि गेजेरजोंनो होनखाबाय नालाय, जों बेबायदि खामायखौबो मावनाय नङा। आरो जोंनि गामियाव जेरैहाय बिसार जानानै बा अनलायनानै बेबायदिनो अनेक मानसियानो दंखायो नालाय बिदि लालायनाय, जों बेबायदिनो हाबा होगोन आरो हाबा लानो थांदोंबाबो खारखोमानानै थानो नाङा। बबेबा जायगायाव आरोखि जेनेबा खामायफोर मावहैदोंब्ला बा खामाय मावनो थांदोंब्ला बा बे हौवाजोंनो बा सोरबा हिनजावानो जुदि लांखारनानै थांदोंब्लाबो नोङो हायोबा जेरैबाबो नों फन खालामथार आरोखि, हास्लाबाबाबो मेसेजफोर खालामनानै हरनो हागोन। जाय बिमा बिफानि बिमायाथ' गैला, बेसोरा बिदा दं, बिदाया बिराद, बिदामोनहा सानैबो बिराद अनो, बिबाजैमोनहा अनो आरो बियानैफोर दं। बिब'आथ' बिराद बिमा बायदि अनखायो आरोखि, बियो जेबो खालामहोखानायबो नङा, गावनो अनखायो हिसाबै बियो जेबो खालामहोनाय नङा। आरो नोंखौ बिराद बुंगासिनो दं जे आंनो बिनानावखौ नांगौ, आं रावखौबो जेबो खालामहोआ, आं पुलिस थुलिस जेसेबांसिम जगाजग खालामनांगौ खालामबाय, आं जेबो खालामहोआ, फैथारदोल' बेबायदि बुंदों आरोखि। नोङो बिदा बिबाजै बिब'नि मोखांखौ नायनानै अननानै जेसेबांखि हायो आरोखि एखेबारे अननानै थाबैनो खबरखौ हरथारनांगोन। आंनि मुङा इराग्दाव ब्रह्म, आङो फन्द्रगाम गामिनि। दाखालि मंगलबार खालि जोंनि बिनानावा 8थासो समायाव गसाइगावआव आलासि जानो थांदोंमोन। दा थांनानै 12थासो समाव जों फन हरबा होनबाय बियो, आं लोगोनाव आलासि जाफैदों, नै जों ओंखाम जागासिनो दं। ओंखाम जागासिनो दं होननायखाय जोंबो फनखौ दोनबाय। बिनिफ्रायनो बियो फना सुइस्ट अफ। जों नेबाय थाबाय गैया। आरो मैया फैयै मैया 16 थारिखमोन ना, मैया 16 थारिख समाव बियो 12:30 सानावहाय बियो मबाइलखौ अन खालायनानै बुंहरबाय जोंखौ, आङो गसाइगावआवसो आलासि जानो फैदों, आं ना नोंसिनो खोन्थाबोखादों जाबायसो आरो, आं दा बेलासियाव थांगोन जाबाय। दाना बिदि होननानै बियो फनखौ सुइस्ट अफ खालायलायबाय। बिनिफ्राय आरो दसे आरो गोबाव 1 घन्टासो थानानै आरो बुंहरलायबाय बियो दा फन हरनानै गावनो। जोंबोथ' एसे दखरायाव जानायदोंमोन नालाय, बिनिफ्राय बे आरो बेखौ नुनानै आरो फन खालायफिनबाय, आङो नै दा आं खामानि मावनोसो फैदों, आं दिल्लीयावसो दं जालायबाय बे समावहाय। दिल्ली गोजोब नोगोराव आङो खामानि मावनो फैदों जालायबाय। आरो बिदिनो थानानै आरो फना बिदि होनखांनानै आरो दानलायबाय बियो। बिनि उनावहाय आरो बे जालायबाय, दसेनो आङो नै सिलिगुरियावसो दंफैयो जालायबाय। दाथ' बेना खोथाया 4 मोनबा जाबाय। दा जोंहाबोथ' सन्देहआव थाबाय, फना नों रायलायखांसै, दसे रायलायनोसै आरो सुइस्ट अफ खालायनोसैलाय, आरो दसे थानानै बे अन खालायोलाय। बिनिफ्राय माबायनो दा माबालांबाय। दाना जेब्ला 2:30 3:00 समनिफ्राय बिनि फना दा गैया आरो सुइस्ट अफ। बेनिफ्रायनो गैया दिनैसिमबो सुइस्ट अफ, दा गैया आरो। बेखौबा सोरबाफोर नुबाय बायोब्ला बबावबाफोर जे नाम्बार होखानाय दं, मबाइल नाम्बार, बे नाम्बाराव फन खालाय। बे जेनेबा सोरजोंबा लांखार जानाय बादि जों सन्देह खालायदों। आरो रायलायनायाथ' सोरबा रायलायग्राबो गैयामोन। दा साननैसो सानथाम सप्ता मोनसेसोनि सिगाङाव माबानिफ्राय रायलायबाय थायोमोन जाहैदों, खिन्थु रावबो लोगोफोरनो गावनि माबा शेयार खालायाखै बियो,
लोगोफ्राबो मिथिया रावबो मिथिया आरो बे सोरजों थांदों सोरजों रायलायो बेखौ दा जों रावबो मिथियाखै बिनि थाखायनो जों अनुरद खालायो आरो रायजो राजाफोरखौ जेब्ला बहायबाफोर नुफ्लेनाय जायोबा बेखौ बेखौ नुनानै जोंनि फन नाम्बार होखानाय दं बाव फन खालाय आरो बिजिथा ब्रह्म बैसोआ जाहैबाय 24 न'आवथ' जेबो दावराव जायाखै बे होनलांदों बिबाजैखौ आङो आलासि जाहैनो गसाइगाव आं आलासि जाहैनो लोगोफोरजों बिदि होनलांदों आरो बिनि सिगांथ' आं नानिखौ स्कुलाव लानानै थांखाबायमोन आरो सिगां दानाथ' आंथ' थांनानै आरो दखानावसो थाहैबायमोन फैनानै आं 12थासिमाव फैबाय नानिखौ स्कुलाव गखांनानै होमबाथ' आंबो सोङाखै आरो दा बे थाङो नालाय आलासि जाहैदों आंहाबो जेबो सोङाखै दानाथ' बेलासियाव होनबाय आलासि जाहैदों आं सोंबाय आरो बेलासियावहाय मोनायाव नानियालाय बबेहाय थांदों होननानै होमबा आलासि जाहैदों लोगोफोरजों जाबाय ओमफ्राय दाना बेखौथ' बिनि लोगोफ्रालाय होनदों सोरबा हारसा हौवासो रायलायो बियो होननानै आरो नेपालि ओरै आलिपुरथिंजायनि होनदों आरो दा अबेनि बेखौथ' रावबो मिथिया बिनि नाम्बारबो मिथिया आरो बिनि ठिकानाखौबो मिथिया आरो रावनोबो खोन्थाखायाखै मानसियानो बिनि थाखायनो दा सन्देह जादों आरो जोंहा दा लांखार जानानै बबेहायबाफोर दंसो नामा ओंखायनो जों बे चेनेलनि गेजेरजों चेनेलखौ लेंहरनांगौ गोनां जानानै फैदों आरो दा सोरबाफोर नुयोब्ला अबेयावबाफोर नुबानो फन खालाय बे नाम्बारावहाय नाम्बार होखानाय दं 8011883735 नाम्बाराव जगाजग खालाय आरो आं बिनि बिदा होमबानो जों बहाय दं बेखौ होमबानो जों लायगोन आरो बेखौ दा गाव एखमबा मोजां मोननायजों थांदों ना सोरजों थांदों ना सोरबा दाखालि माबा होनलायबाय जाहैदों सोरबा मेदामजोंसो फैफादों आं होननानै दा खुनु खोथायानो थिग गैया आरो दा ओंखायनो जों बिदि खालायनांगौ जानानै फैबाय सन्देह दा नोङो जोंहाबो गावहा थांबाय जोंहा ओरै न'आव हालाय हाफाय बे बिनानावाबो जोंनि बे माबाखौ नुनानै फन खालायबा मोजां जागोन आरो न'आव होनबा जोंहा मोनथिगोन उमुगावनो दं होननानै दा जों बे मारै दं मारै गैया जोंथ' मोनथियाना गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय HS आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजाव BSc सेमेस्टारनि थाखाय फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BSc सेमेस्टारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गबिन्द बसुमतारी कलेजाव बडलेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि जानाय क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरनि थाखाय एसेल' फिसावनो फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय खाबु लानानै फैदों गिबि मुं थिसनगोन 100 फरायसाफोरनि थाखाय माखासे स्पेशल अफारजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन होनाङै क्लासफोर जेरै स्पकेन इंलिश सेल्फ डिफेन्स कम्पिउटार कर्सनि खाबुजों लोगोसे फरायसाफोरनि कलेजाव थांलाय फैलायनि थाखाय बेसेन होनाङै बास सिबिथायनि खाबु होनाय जायो गबिन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरा गावनि गोसो बायदियै साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे गोबां थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनि खाबुखौबो फरायसाफोरा मोननो हागोन आरो बे खेबनिफ्राय गसाइगाव फरायसालिमानि सिङाव फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद मिरु एबा आनजाद होनो हागोन बेनिखायनो गोदानै HS आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरा गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव बाङाय बेसेनावनो एडमिशन लानानै गोबां खाबुफोरजों गोजौ आरो गोग्गो सोलोंथाइनि खाबुखौ लादो बांसिन मिन्थिनो थाखाय 9101784754 7002271929 97066808878 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो